পুরনো বিজেপি খবরের দিশারে 2026 এডিশন ত্রিপুরা সরকার সাহেব নাই উপমহারাষ্ট্র মুখ্যমন্ত্রী সাহেব নাই উপমহারাষ্ট্র মুখ্যমন্ত্রী সাহেব নাই হুঁশিয়ার হুঁশিয়ার তিনি बिरगुदास बारी विलेज कमिटी नि बिसिबो कायसा आरो स्ट्रीट कर्नार प्रोग्राम खा यहा बाजार सभा ओ बाजार सभा मानजक फेका सीनियर मोस्ट लीडर यहा सीनियर पीपीआर सीनियर एक्स पीएम सीनियर ब्रह्म सर चंद्र बिनि ता बाहिकन आरो सिनि डिस्ट्रिक्ट नि टीडब्ल्यू नि वाइस प्रेसिडेंट जु दङ ताई ओ विलेज नि चेयरमैन अफ दङयो तिनि आरो लाइके नांकुकमानि बा लाइके जागाव जों जरा कमनि बिसिमु फनो जांमो जरा फनो बिनियाव जागा बुबाग्रानि जे फांसानि खरागनो तेविसा बिनरबो फान यखाबा जे बन लगिनि बतो मोहिनि जतो लकरब तिनि फांसा खाइनरो तिनि लाइके लाइके गाहाम ताई लाइके दिनाव जागाव फाइनै लाइके खासरांका ताई आपनि लगे लगे दिनाव जागाव विशेष खाइनाय सिनि जे बुबाग्रानि वानसुक बारन तेविसा हानदोननि बगै दिनि ओ बिरगुदास बिसिनि बीजेपी याकारै दिनि तिप्रामो थाइ के बुबाग्रानि जे तलाव दिनि ओ जागाव बन फानदोन बगै थाइका प्राय चार फैमिली नि 14 भुटान दिनाव जागाव बीजेपी याकारै सिनि तिप्रामो सो तिप्रामो बानाराम आं दिनि अबनो बेलाइके रसन जराव कपि तकाना मिसिगो दिनि जों baksa borok hoite wansugui mano je chini bubagrani je thamchano kobangma borok hoite wansugui tongmano je orai porai khlainani bagi phano onek kichu chaitogui mano phebang tini kong sanai sabo kubui sabo tatal kaham ke wansugui sabo dofani bagi samung khaito sabo dofani rini tong abo kaham ke wansugui buskang salon teisa wansug baidi abahikeno ang tini koinai tini o meeting ba pandani bisinti khlainai जों दिनै म शुधु चिकनसा पान्दा जों आगामी दिनाव हयतो तेबो कतरखे सिनि वानसु मुंतमो ते आगामी दिनाव तेवैसो जों 2026 सिनि 2028 आबो सिनि तिप्रासानि भबिष्यत सलायजानो बगे थांगि दङ आबोनि बगे आमचाइनि ते जत तिप्रानि जनगण हानजा बाक्सा थांनायनि बगे जत रां जारमु ककसार